Hei guys, मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय? गोथाव दंसिना आं दंफैयो दा भुटान हाजोआव नैबे अन्थाइखौनो नायनो फैदों बे आंनि उनाव थानाय अन्थाइखौनो बिराद गिदिर आरो बे अन्थाइआ भुटान हाजोआव दङ नायलांदोलाय नैबे अन्थाइखौनो नायसाबदो बुंलायबावो नामा ओरैजाय गैया ओरै गिदिंनि आङो गलनो बा नोगोर गिदिरखा दाबो जोबबावाखैनो बा जोब्बाय नै बिराद गिदिरखा आरो ला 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 गिदिरसा बेबो नोगोर गिदिर गिदिर अन्थाइ दं हाजोबो हाजो नोगोर फाग्ला फाग्ला माबा ओइ गाइसमोन मा ओंख्रि जाखो ओमफ्राय फाग्ला जोंनो जासिलाया मा गावसोर सानैल' जायो नायलाय बिराद फाग्ला नै गावसोर सानैल' जाबाय आरो ओंख्रियाबो आमाव फाग्ला बिदि जायो नामा जोंनो जासिलायबावासो गोथावना गोथाव जनसिना ओमफ्राय बेयो मा जुमायबो लाफालायबावदों फाग्लाफ्रा नायलाय बा रावबोथ' मिथिखायानो गोदाव सोरावनो गोदाव सोराव नेबाय थागोन फैयै नुफैबावलायबा आरो थरसेबाव नोगोर गिदिर इबो